बोखावजायि लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 17थि 3 बोसोरारि जथुम्मानि दिनै जोबथा सान। बोखावजायि लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 17थि 3 बोसोरारि जथुम्माया थांनाय सानखालिनिफ्राय जागायनानै साननैनि हाबाफारिजों खुंफुं जायो आरो बे जथुम्माया मेहेरगोनाङैनो खुंफुं जानायजों दिनै जोबथा सानाव आगान होबाय। दिनैनि जोबथा सानाव फुंबिलिनिफ्रायनो बायदि हाबाफारिया जागायो आरो सानजौफुनि समाव मोनसे गेवलां मेल हाबाफारि लानाय जायो। बे गेवलां मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारिया, लोगोसेयैनो जर'खा आलासि महरै BTRनि EM राकेश ब्रह्मआबो बाहागो लायो। गगामुग ओनसोल बेनि सिङाव थानाय दिनै बे जतेसपुर बे बर' गामिनि बाथौ थानसालिनि बे फोथारावहाय लांदां फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै बोखावजायि लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 3 बोसोरारि जि जथुम्मा बे जथुम्मानि गेवलां मेलाव दिनै आं फैनानै इनाय गोजोननाय मोनफैदों। बर' माहारिनि गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ लानानै बाथौ धोरोम सिबियारिफ्रा दिनै जोंनि हारिनिनो गुदि धोरोमनि माखासे जे गियानफोर बा धोरोमनि सानस्रिनि सोमोन्दै बाथौ सोदोमस्रिनि सोमोन्दै जोङो मोनथिलायनाय जे खाबु लादों आरो बे धोरोमखौ जोङो बर'नि गुदि धोरोम होननानै जेराव जों मोनथिलायगौ, नाथाय जोंनि मावनांगौआ दाबो गोबां दङ। दा बेफोरखौ जोङो बोरै बिबान लालायनानै सिगांलांनांगोन बा जोंनि बे बाथौ धोरोमखौ गुदि बर'नि बाथौ धोरोमखौ बुहुमाव बोरै गेवलांसार मोनहोनो गोसार होनो बेफोरनि जि बाथ्राफोर बेखौ लानानै रायलायनायाव बे बाथ्रायानो फैयो। जोंनि गोरों सुबुंफोर जाय फरायसाफ्रा दिनै मोजां सोलोंथाइनि गेजेरजोंहाय सिगांबोदों बिसोर सिगांबोनांगोन, बाथौ धोरोम सोमोन्दै मोजां मिथिनांगोन, बेनि गुदि सान्थौफोरखौ जोङो मोनथिनायनि गेजेरजों जोङो बोरैहाय जोंनि बे बर'नि गुदि धोरोमखौ गेवलांसार जाहोनो बा गुबुन हादोरफ्राव बोरै गोसार होनायनि बेफोर खामानिफोर मावनांगौ दं। दा बेनि थाखाय जोङो माखासे बिथांखि आजावनानै खामानि मावनांगोन, बे सैथो बाथ्रा। दा जोङो धोरोमनि मुङाव धोरोम सिबिबाय थाबा जानाय नङा। धोरोमनि गेजेराव माखासे हयथ' जानोबो हागौ गेना गोरोन्थि थानो हागौ आसार खान्थिफ्राव, बेफोरखौ सोदांनांगोन, सिगांलांनांगोन आरो जोंनि गथ' गथायफोरखौबो बाथौ धोरोमनि सोमोन्दै मोजाङै गियान होनाय, बाथौनि सानस्रिनि सोमोन्दै मोनथिहोनाय, बिनि जि मोनसे राहाफोर बेखौ जोङो खालामनो हानांगोन। आरो गोबां बिदिनो मावनो गोनां खामानिफोर दं, जाय खामानिफोरखौ जों मावोब्ला बर' हारिखौ बाथौनि सोदोमस्रिनि गेजेरजों मोनसे मुस्रि गोनां हारि होननानै जोङो मुलुगाव सिनायथि होनो हागोन, बेखौ जों फोथायनो हायो। दा दिनैहाय बे गेवलां मेलाव BTRनि मानगोनां EM राकेश ब्रह्म बिथांखौ सौफैदों आरो जोंहा जोंनिनो थांखि जानाय बुंथिगिरि हिसाबै ललित चन्द्र बर' सारमोन सौफैदों आरो दिनैहाय मेलखौ बेखेवफैदों जोंनि MScनि मानगोनां बिथां परमानन्द साङिया बिथाङा बेखेवना होफैदों। बेफोर जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा आरो जोङो बाथौ धोरोम सिबियोबाबो गुबुन धोरोमखौबो जोङो बोरैहाय मान होनानै जोङो ज' खौसेयै जोङो खामानि मावलांनो हायो। मानोना भारत हादरा मोनसे धोरोम बास्लायबो हादर, बावहाय बयहाबो मोन्थाय दं, धोरोम सिबिनायनि मोन्थाय, गाव मोजां मोननाय धोरोमखौ फालिनायनि मोन्थाय बा गनायनायनि बा बेखौ लानानै खामानि मावनायनि मोन्थाय बयहाबो दं। नाथाय बिब्दि होननानै आङो बेखौ बुंदों, बर'नि आजौ आजैनि धोरोमा जाहैबाय बाथौ धोरोम। बेखायनो मालायनि धोरोमखौ सिबिनाय बा लानायखौबो जोंहा सोंखारिनांगौ बाथ्रा गैया। बर'आ दिनै बुंनो थाङोबा मोनब्रै धोरोमाव दङ होननानै बुंजायो। गाहायै जोङो बाथौआव दङ, ब्रह्मआव दङ, ख्रिस्टानाव दङ, सतसंगियाव दङ। नाथाय थांनो हागौ आरो बे माने गाव मोजां मोनदों होननानै सिबिहैनोबो हागौ, बे थिगानो दं। दा बिब्दि होननानै आंनि बुंनांगौ बाथ्राया बे, जोङो जोंनि गुदिखौ, जोंनि आजौ आजैनिखौ बावनानै थांनायाबो थिग नङा। बेखौ आङो बुंनो लुबैगोन आरो जोंनि फैगासिनो थानाय इयुननि जि समफोर फैगोन, बे समफ्राव जोङो खौसे हाबा मावलांनांगौनि थाखाय आं सानो जोंनि बाथौ धोरोमनि जाय जोंनि बाथौ सिबियारि सुबुंफोर दङ, सिगाङावनो थानांगोन। सिगाङाव थानानै जोंनि बर' हारिनि जि मोनसे जेंना जेथोफोर नुजाफैनाय, जोङो राजखान्थि दिगनि बाथ्राखौ बुं, समाज दिगनि बाथ्रा, रांखान्थिनि बाथ्रा, बिदिनो आबाद मावनायनि बाथ्रा बा बिदिनो गोबां आयदानि बाथ्राफोरखौ जोङो बुंनो थाङोबा आं सानो आरोखि जोंनि रोंखा राखा जाबोनाय सुबुंफोर आरो बाथौ धोरोमनि जि मोनसे गियानखौ लानानै बेनि गेजेरजों जोङो सिगांलांनांगौनि बाथ्राखौ आं बुंनो लुबैगोन आरोखि। बोखावजायि लखिमपुर जिल्ला बाथौ गौथुमनि साननै हाबाफारिखौ लानानै जोङो नैबे गगामुग हालामनि जतेसपुर गामियाव जों खुंफुंदों। बे मैयानिफ्राय हाबाफारि जाबाय दङ, दिनै गेवलां मेल जागासिनो दङ। बेयाव
खोब जाफुंनायनि मोनसे लामायाव दंमोन नाथाय नै थांनाय हराव अखाया हानानै बोथोरा गाज्रि जानायनि थाखाय जोंनाव गेजेराव एसे किसु खामानिखौ जों मावनो एसे गोब्राब मोनदों अब्लाबो बोथोरा एसे मोजां जाफिनबाय बे हिसाबै जोङो एसे खामानि मावनो मोजां मोनफिनदों जियानो जा मैयानिफ्राय दिनैसिम खोब मानसिफ्रा खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो नांथाबबाय हादों गावनि धोरोम हिसाबै आरो बेयाव मैया लाइमोन आफाद बाथौनि आरो माइनाव आफाद बेनि मोनसे मोजां सेमिनार जानो थाङो बे सेमिनाराव खोब मोजां बाहागो लाफैदों रायजो राजाफ्रा बिनि थाखाय आङो साबायखर जासिहरदों आरो बेयाव दिनै गेवलायमल जादों गेवलायमलाव मिसिं अट'नमास काउन्सिलनि चिफ परमानन्द साङिया बिथाङा नुजाफैदों लोगोसेयै बर' कसारि गाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा फैदों आरो बिटिआरनि सासे EM राकेश ब्रह्म बिथां फैदों आरो लोगोसे बिदिनो जोंनि गोबां मिसिं काउन्सिलनिबो EM GM आरो जोंनि माखासे आफादारि बिथांमोना फैदों बे आसा खालामदों नैबे जथुम्मानि गेजेरजों जोंनि बे हालामाव बाथौ धोरोमनि माखासे बाथ्राखौ मिथिलांगोन बाथौ धोरोमा जोंनि गुबै धोरोम होननानै जों मिथिगौ नाथाय बेखौ मोजां मोनसे धोरोम हिसाबै फोसावनायाव मोजां गोबां खामानि मावनो दंबावो बेखायनो बेखौ लानानै गोबां सावरायनाय जादों आसा खालामदों जोंनि बे खामानि मावनायाव बयबो मोजां मोनसे लामा मोनगोन आरो बिदिनो बर' हारि हिसाबै थांना थानायनि मोनसे खाबुखौ मोनगोन। जोबथारनायाव नों आरसिनि मावफुं आफादगिरि हिसाबै रायजो राजाजों मा साबायखर बेहाय आं साबायखर जासिहरनो लुबैदों जे बिथांमोना दिनै एसेबां खस्थ'नि गेजेरावब्लाबो दिनै थानाय जानाया एसे खस्थ' मोनदोंब्लाबो बेहाय मानसिफ्रासो फैनानै जियानो जा गावनि थांखि बायदियै गावनि नोजोर बायदि फैनानै थाफैनानै खोनासंदों गोसो धोरज' हमनानै बेनि थाखाय आङो बानजाय आफादनि जानानै आङो साबायखर जासिहरदों आरो बिदिनो फैबाय थानाय समावबो दिनै गासै बाथौसा बिथांमोना बिदिनो धोरज' हमलायनानै जोंनि खामानिखौ मावलांनांगोन अब्लासो धोरज'नि गेजेरजों जों माखासे खामानिखौ मावनो हायो ओरैनो गोरलै हाबाजों जोङो जायखिजाया फिथाइखौ जों मोननो हाया बेखायनो आं खावलायगोन जाहाथे जोङो माखासे मोजां फिथाइ मोननो थांनायाव गोबां खस्थ' खालामनांगौ जायो बेनि उनावसो जों मोजां मोनसे फिथाइ मोननो हायो बेखायनो बयखौबो खावलायगोन आङो बानजाय आफादनि जानानै जाहाथे बयबो बाथौसा बिथांमोना मोजाङै खस्थ' खालामनानै जोंनि जि थांखि नोजोर बेखौ जाफुंसार होनो हायो।